गिबियावनो खुलुमो साफ्रोमबो नायगिरिफोरखौ दिनैनि बे भिडिअआवहाय आरोबाव आङो नोंथांमोनजों लोगोसे मेडिकेल हेल्थनि माखासे बिषयफोरखौहाय आं रायज्लायनो होननानै फैबावबाय बे भिडिअखौ लाबोनायावहाय आं बेखौ साननानैहाय आङो बानायनो फैयाखै भिडिअखौ जे आं गोरों गोरा आं बयनिस्राय गोरोंसिन बेफोरबायदि साननानै नङा किन्तु आंनि साननाया बेसो जे आंनि बे भिडिअनि गेजेरजों जुदि माखासे सोरबा आइजोफोरनि देहायाव बा जानानै थानाय गोबां प्रब्लेम बा माखासे गोबां जे बिषयफोरखौहाय दाबोनो गोबां मिथिया बेफोरनिसिम पहुंचायनायानो आंनि बे मेन टारगेट तो बेनि जुनैनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों तो गोबाङानो गोबां नेगेटिभ कमेन्ट्स हरग्राफ्रा थायो जे बेफोरबायदि बिषयफोरखौहाय मिथिजोबखायो नों बान गोरों नङा ब्ला ब्ला अनेक किछु बुंग्रा थायो तो बेफोरखौहाय आं गासैखौबो इगनर खालामनो सानो हयतोबा सासेया मिथिनो हागौ नों मिथिनो हागौ किन्तु बयबो जे मिथिजोबनाय बेखौहाय आं एक्सपेक्ट खालामनो हाया मानो होननानै बुङोब्ला जुदि बयबो मिथिखासै मिथियो होननानैहाय जुदि बेखौहाय जुदि सानोमोनब्ला जों जुदि एक्सपेक्ट खालामोब्ला अब्ला दिनै हस्पिटालफ्रावहाय गोबां मानसिफोर दाबोनो आं नुयो जोंनि हारिनि गोबां मानसिफोर फैयो जायफ्रा दिनै हस्पिटालनि बिसोरो जेबोखौनो मिथिया बेफोरबायदि गोबां मानसिफोरबो दङ तो बेफोरबायदि जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो बुजिनो थाखायहाय गोबां मिथियै बिषयफोरखौ मिथिनो गोसो जायो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि भिडिअआवहाय गोसो गुरैयैहाय आङो नोंथांमोनखौ वेलकाम खालामो आरो दिनैनि मेन टपिकआनो जाबाय टपिकआ एक्चुअली आङो गुबुन भिडिअसो आं बानायनो सानदोंमोन गुबुन बिषयावहाय किन्तु दाखालनि जे लास्ट आं भिडिअ बानायदों बे भिडिअआवहाय गोबाङानो आंखौहाय कमेन्ट्स हरदों आरो गोबां माखासे बिषयफोरखौहाय जे बिषयफोरखौहाय हयतोबा बिथांमोना गुवारैहाय मिथिनो गोसो जादों बेखौनो आङो एसे फोरमायना होनो सानबाय एज ए हेल्थ वर्कार बयनिबो कमेन्ट्सनि रिप्लाइखौ आं होजोबनो हायालाबानो आं चेष्टा खालामनाय जे आं जतटा हायो कमेन्ट्सनि रिप्लाइफोरखौ होनो ओमफ्रायहाय दायो आङो कयेकजननि बे कमेन्ट्सनि रिप्लाइखौहाय होनोहाय आं पिक खालामबाय तो जायफोरनि कमेन्ट्सनि रिप्लाइखौ आं होथ'नो हायाखै आं नेक्स्ट भिडिअफ्रावहाय नोंथांमोननि कमेन्ट्सनि रिप्लाइफोरखौबो आं होनो नाजागोन तो गिबियावनो आङो मोनसे कमेन्ट्सखौ आं फरायग्रोनायसै बेयावहाय रबिना ब्रह्म होननाय सासे आब' बा आगै आंखौहाय सोंहरदों जाहैबाय आब' आंना पिरियड जानाया 2 दिनल' थायो बियो थिग नंगौना नङा तो पिरियड्सआ साननै गाहामबो थानायाबो खायफाने बेयो सानबा गाहाम थायो खायफाने बेयो साननै गाहाम सानथाम गाहाम बेफोरबायदिबानो थायो तो साननै गाहामबानो थानायाबो बेयो नर्माल कोनो प्रब्लेम नङा मानो होननानै बुङोब्ला बयनिबो देहाया एक नङा बयनिबो सिङावनि दे इन्टारनाल फांसन बे इन्टारनाल फांसना एखे जाया तो साननै गाहाम बे शर्ट टार्म जायफोरने पिरियड्स जायो खायफाने लं टार्म जायो तो बेफोर गासैबो नर्माल हिमोग्ल'बिन खम थाब्लाबोनो खायफाना बांद्राय गोबाव थाया आरोना बेफोरबायदि तो गिनो नाङा ओमफ्रायहाय नेक्स्ट सोंदों जाहैबाय आंखौ सुदेम ब्रह्म आब' आंना 1 बेबी 2 इयार्सनि दं बाट आंखौ प्रेगनेन्सि समाव थेलासेमिया प्रब्लेम मोनदों आब' मा खालामबा मोजां जागोन लाइफ टाइम प्लिज रिप्लाइ खालामथार आब' नेनो थागोन आं तो सुदेम ब्रह्म बेनि थेलासेमियानि बारैहाय जुदि आङो बुंनो थाङोब्ला गुवारैहाय बेखौ बेखेवनानैहाय जुदि आं बुंनो थाङोब्ला गोबाव टाइम लागोन मानो होननानै बुङोब्ला मोनसे भिडिअआवहाय एसे बांद्राय गोलाव खालामोब्लाबोनो नायग्राफ्रा बरिं मोनो आरोना उन्दुनो ओंखारलायलाङो तो इन्ट्रेस्ट मोना बिनि जुनैनो थेलासेमियानि बागैहाय आङो आलादा मोनसे भिडिअ लाबोगोन आङो जेरावहाय आङो गुवारैहाय आं बेखौ बेखेवनानै आं खोथागोन मानो होननानै बुङोब्ला थेलासेमिया गुबुन गोबां रोखोमनि थायो बिटा एन्ड आल्फा ओमफ्राय बिनि डिफरेन्ट टाइप्स थाबावो तो बेफोरखौहाय मेजर माइनर सिभियर बेफोरबायदि जिनिसखौहाय आङो गुवारैहाय आं बेखेवना होगोन तो आसा खालामो नोंथाङा नेनानै थागोन होननानैहाय आंनि नेक्स्ट भिडिअ बेवहाय सासे बिबिथा बसुमतारी होननाय सासे बिथाङा सोंदों जाहैबाय आब' आंना 7 मान्थ जाबाय मा जायोब्ला गथ'आ मोजां हेल्दी जायो प्लिज खोथा ना
तो आगै बिबिता नोंनिसिम आं बेनो खोथानो सानो जे डिउरिं प्रेगनेन्सि समावहाय हेल्दी जानाय फुङावहाय एटलिस्ट मा होनो जानायावहाय नोङो गाइखेर जुदि लोंनो हायोब्ला गाइखेरनि जुदि लेक्टेटिक जुदि कोनो एलार्जिक गैयाब्ला अब्ला नोङो गाइखेर लोंनांगौ थालिर ओमफ्रायहाय बेफोरखौहाय फुङावहाय नोङो जानो हानाय बिनि उनावहाय नोङो जास्ट जेखुनु बुस्थुखौनो नों जाया मानोनो स्मल क्वान्टिटियावहाय गोलै खिसिनो लानानैहाय नोङो बेखौ जाबाय था आरो ओमफ्राय फ्रुट्सखौ मास्ट दोन फ्रुट्सनि गेजेरावहाय मौसम्बीफोरखौहाय ला मानो होननानै बुङोब्ला बेयावहाय ভিটামিন সি थायो जिया अत्यन्त दरकार बेबिनि ब्रेन डेभेलपमेन्टनि गुनैहाय अलमन्ड्स नाट्स अख्रोट काजु बादाम ओमफ्रायहाय जे डिफरेन्स टाइपनि जे फ्रुट्स मोनो बे फ्रुट्सफोरखौ फिथाइ सामथाइफोरखौहाय गासैखौबो नों जानो हानाय तो बेफोरखौ जायोब्ला बेबिनि ब्रेन डेभेलपमेन्टनि थाखायहाय बिरादनो मोजां एन्ड बेजों लोगोसे डिउरिं प्रेगनेन्सि जायफ्रा आब'मोन आगैमोन प्रेगनेन्सि अबस्थायाव दङ मा होनो IFA जेखौ बुङोना आयरन टेब्लेट एन्ड केलसियाम बेफोरखौहाय लानो दाबाव खायफाया हयतोबा एफर्ट खालामनो हाया प्राइभेट हस्पिटालफ्राव बा प्राइभेट डक्टरफोरखौहाय कनसाल्ट खालामनोहाय तो खायफाया सरकारि हस्पिटालफोरनिफ्रायनो मुलिफोरखौहाय जाफैयो तो जेखुनुआनो जा दिनै गाबोन हस्पिटालफ्रावहाय गासैबो मुलि दावालिफ्राबो एभेलेबेल थाखायो आरो साब सेन्टारफोरनिफ्रायबो साफिसियेन्ट जतटा आं मिथियो जे साफिसियेन्ट मुलिफोरखौहाय बेवहाय साप्लाय होनाय जायो जेमन आयरन टेब्लेट केलसियाम ओमफ्राय बिको सुल बि कमप्लेक्स बेफोरबायदि मुलिफोरखौहाय तो बेफोरखौहाय कन्टिनिउनो जा कारण आयरना हচ্ছে बेबिखौहाय जेखुनु फिटल एनोमेलिस जे माने गोरलैफ्रा एनोमेलिस जायो आरो डिफेक्ट जायो बेफोर डिफेक्ट जानायनिफ्राय मेनलि बे आयरन टेब्लेटफ्रा आयरन केलसियाम बेफोरो बेबिखौहाय प्रटेक्ट खालामो आरो तो जानांगि बुस्थुआ जाहैबाय मेनलि जे बुस्थुफ्रा गेस प्रडिउस खालामो गेस जाहोयो उदैयावहाय बेफोर बुस्थुफोरखौ जानाङा आरो लोगोसेनो कोल्ड ड्रिंक्स माने जे माने कोल्ड बेभारेज होननानै बुङोना बेफोरबायदि बुस्थुफोरखौहाय लोंनाङा बांसिन मानो होननानै बुङोब्ला बेयो गेस प्रडिउस खालामो आरो बाखि जेसेबां बुस्थुफोर गासैखौबो जानो हानाय खारन बेफोरो हेल्दी आरोना मानोना होननानै बुङोब्ला बे प्रेगनेन्सि समावहाय गोबां लोरबां जायो देहाया खारन बेबि फिसानोबो निउट्रिशियास साप्लिमेन्ट नांगौ बे निउट्रिशननि साप्लिमेन्टखौ मानिफ्राय मोनो होननानै बुङोब्ला वान एन्ड अनलि बिमानिफ्राय मोनो बेनि जुनैनो साफिसियेन्ट जाते जायो बेबिनि थाखायबो बिमानि थाखायबो बिनि जुनैनो जेखुनु मा होनो स्पेशली भेजिटेबल आरोना भेजिटेबलफ्रावहाय बेफोरखौहाय जानांगौ अब्ला नोंने फाइबार जेहेतु बांसिन थायो भेजिटेबलफ्रावहाय तो खिनायफ्राबो माने मोजां जायो सफ्ट जायो ओमफ्रायहाय जेमन कनस्टिपेशन बिरादनो जायो आरोना प्रेगनेन्सि समाव तो कनस्टिपेशनफोरनिफ्राय रैखाथि मोनो दैफोरखौहाय बांसिन लोंनांगौ तो आं बारा गोबाव बुंला माने बिनि बिषयैहाय जानाय लोंनायनि बिषयैहाय तो नेक्स्ट आं कमेन्ट्सखौ फरायनायसै बेनो जाहैबाय RB व्लग्स होननानैहाय सोरबा आंखौहाय सोंदों जाहैबाय सोरबा आगैया आब' टार्मिपिल किटनि बागै एसे फोरमायनो हागोन नामा तो आगै टार्मिपिल किट जेखौहाय MTP किटबो होननानै बुङो तो फोरमायनो होनो हागोन आङो कोनो प्रब्लेम गैया बेयावहाय गोबांनो माब्रै जायो माब्रै मा बिषय बेफोरखौहाय किन्तु मोनसे बिषयखौ मिथिनानै लानाया मोजां साफ्रोमखौबो आं बुङो आगैमोन मिसइउज खालामनो नाङा मा होनो खोथादों मिथियो होननानैहाय मिथिजोबखायो गासैखौबो ससियेल मिडियानिफ्राय मिथियो होननानैहाय बेफोरखौहाय गावबा गावनो रिक्स लानानैहाय जानो नाङा आरोना बे मुलिफोरखौहाय खायफाया सोंहरदोंमोन लास्ट टाइमबो जे मा खालामब्ला मोजां जानाय बेफोरबायदि प्रेगनेन्सि जाबाय जुलि जायाखौ बेफोरबायदि तो आं सानो जे मिथिनानै लानाया मोजां किन्तु बेफोरखौहाय लानानैहाय बेफोरखौहाय गाव हारसिङैनो रिक्स लानानैहाय मिसइउज खालामनो नाङा जे कोनो समायावहाय बेफोरबायदि जुदि प्रेगनेन्सिया कनफार्म जाबाय नोंनि
प्रेगनेन्सि किटनावबो टेस्टिं किटनावहायबो नोंने पजिटिभ रिपर्ट आल्ट्रासनोग्राफि खालामबाय आल्ट्रासनोग्राफियावबो जुदि पजिटिभ रिपर्ट फैदोंब्ला बेबायदि समावहाय खायफाया आनवान्टेड माने लानो गोसो गैथ'वामोन थ' बेफोरबायदि सिचुएशनावहाय बेफोरखौहाय बाहायनाय जायो थ' बेनि उनावहाय खिन्थु टेब्लेटखौहाय बाहाया मानोना डक्टरजों कनसाल्ट खालामनानैहाय लानाया बेस्ट आरो डक्टरजों कनसाल्ट खालामनांगौ एकर्डिं टु 1971 एक्ट बे MTP बेखौहाय लिगेलि कनसिडार खालामनाय जादों जे 12 सप्ताहसिमावहाय नोङो सासे गायनोकलजिस्ट डक्टरनि नोङो गाइडलाइनावहाय बिजों कनसाल्ट खालामनानैनो नोङो मेडिकेल टार्मिनेशन अफ प्रेगनेन्सि जेखौ बुङो एबर्शन होननानै बुङोब्ला बयबो बुजियो आरोना गथ' गारनाय थ' बेखौहाय खालामनो हायो खिन्थु मेडिकेल टार्मिनेशन अफ प्रेगनेन्सिया 20 सप्ताहसिम माने 20 विक्ससिम बे एबर्शन खालामनो हायो बेखौहाय कनसिडार खालामदों इंडियन ल'आ बाट 20 विक्ससिमावहाय जुदि MTP बा एबर्शन जुदि खालामोब्ला खिन्थु बेयावहाय सानै डक्टरनि कनसाल्टेशन नांगोन थ' बे किटखौहाय MTP किटखौहाय हारसिं रिक्स लानानै व्यवहार खालामनो नाङा थ' बे MTP किटखौहाय बाहायनायनि सिगां मास्ट आल्ट्रासनोग्राफि खालामनाया बेनि उनावहायसो बेफोरखौहाय डक्टरा प्रेसक्राइब खालामो आरो MTP किटनि बे जानायनि सिस्टेमानो जाहैबाय नोङो बेयावहाय गदबा मुलि थायो जायफ्रा बाहायबाय बिसोरलाय मिथिखागौ आरो जायफ्रा बाहायाखै बिसोरनि थाखाय आं बुङो जे बेयावहाय गदबा मुलि थायो गदबानि गेजेरावहाय मोनब्रैया एखे रोखोम मुलि आरो मोनसेया गदसेया बियो आलादा मुलि आलादा बियो आरोना मिफेप्रेस्टन एन्ड मिजोप्रोस्टल होननानै बुङो बेखौहाय बेनो जाहैबाय मिफेप्रेस्टनाव मा खामानि मावो होननानै बुङोब्ला बे मिफेप्रेस्टन टेब्लेटनि खामानिया बेनो जाहैबाय बियो प्रेगनेन्सिखौ कन्टिनिउ खालामनायनि उनावहाय जे हर्मना दरकार हिउमेन करियनिक गनेडोट्रफिन होननानै बुङो थ' बे हर्मनफोरखौहाय बे मिफेप्रेस्टन टेब्लेटना बियो बन्द खालामहोयो जाहाथे प्रेगनेन्सिखौ आरो कन्टिनिउ खालामनो हाया आरो मिजोप्रोस्टल टेब्लेटनि खामानिया बेनो जाहैबाय बेयो कन्ट्राक्शन बे कन्ट्राक्शननि खामानि मावहैयो मिजोप्रोस्टला जे कन्ट्राक्शननि जुनैहाय मा जायो जेमन डेलिभारि जानाय समावहायबो सेम बे कन्ट्राक्शना जायो बिमाफोरनि देहायावहाय मानो होननानै बुङोब्ला नर्माल डेलिभारियावहाय जेब्ला उदैया कन्ट्राक्शन फैयो बे समावहायसो माने गोर्बोखौहाय थिख्लबजोबनानैहाय बियो फिसाखौहाय फर्स खालामो आरोना जे बायराजोंहाय डेलिभारि जानायनि उनावहाय थ' सेम प्रसेस बेवहायबो जेब्ला बे मिजोप्रोस्टल टेब्लेटखौहाय जायो बा बेखौहाय थ्रु भाजिनाल पार्टजोंबो बेखौहाय खायफा डक्टरा रिकमेन्ड खालामो इनसार्ट खालामनोहाय थ' खायफा डक्टरा बेखौ खुगाजों जानोबो गाइडलाइन होयो आरो थ' जेखिनियानो जा बेनि खामानिया मोनसेमोन बेनो जाहैबाय कन्ट्राक्शन खालामनाय जेब्ला बेयो कन्ट्राक्शन जाहैबाय गोर्बोआव कन्ट्राक्शन जायोब्ला मा जानोसै बे गथ' सोमजिजेननायाथ' जास्ट बेयो गोरलै सेला टिस्यु जायो आरोना टिस्यु जानायनि उनावहाय बेयो आस्ते आस्ते सासे मानसिनि स्ट्राक्चार खालामलाङो रेडि खालामलाङो थ' बेयो इउट्रासनि लाइनिं वालावहाय जिहेतु बेयो सिथाबनानैहाय थायो थ' जेब्ला बेयो नाख्रबबाय बे सिङावहाय जेब्ला नाख्रबो थ' आस्ते आस्ते बियो गुगानानै ब्लिडिं जानानैहाय गयो आरोना बेनो जाहैबाय मिजोप्रोस्टलनि खामानिया मिफेप्रेस्टन एन्ड मिजोप्रोस्टल बे टेब्लेट गदबाखौहाय माबोरै जायो माबोरै बाहायो बेनि प्रसेसा बेनो जाहैबाय मिफेप्रेस्टनखौहाय फार्स्ट माने दिनैनि बादियावहाय जुदि मिफेप्रेस्टनखौहाय जुदि जायोब्ला आफ्टार फुड माने जाखांनायनि उनावहाय बेखौ जाहोयो थ' मिफेप्रेस्टन टेब्लेटखौहाय जाग्रोयो दिनै बादियाव जुदि जाबायब्ला आफ्टार 48 आवर्स माने साननैनि उनावहायसो मिजोप्रोस्टलखौ स्टार्ट खालामनाय जायो बेबो जाखांनायनि उनावहाय जुदि खुगाजोंहाय जुदि अरालि जानो थोनोब्ला खायफा डक्टरा खुगाजोंनो जानो माने बेखौहाय सावनानैसो जानांगौ आरो बे मिजोप्रोस्टल टेब्लेटनाखौहाय खुगायावहाय सोनानैहाय खावलायनि सिङावहाय नैबेखौहाय बिकल केभिटि होननानै बुङो बे खावलायनि सिङा हाथाइ मारि बा खुगा नैबे खावलायनि गेजेरावहाय बेखौहाय दोननानैहाय बा सालायनि गाहायाव दोननानैहायसो बेखौहाय आस्ते आस्तेनो बेखौहाय गलिनानैहाय जानांगौ
तो खुगाजों जुदि जानो होयोब्ला गनै टेब्लेट नाखौहाय सिगां जाग्रोनानै जाखांनायनि उनावहाय जाखांनायनि उनावहाय सिगां जाग्रोनानैहाय उनावहाय 3 घन्टानि परे आरो गनै टेब्लेटखौहाय जाबावनायनि गुनैहाय बेफोरबायदि रिकमेन्ड खालामो आरो जुदि मा होनो बेखौहाय भाजाइनाली माने प्राइवेट पार्टजों जुदि इनसार्ट खालामनो थोनोब्ला बेखौहाय गब्रै टेब्लेट नाखौहाय इनसार्ट खालामनो थाखायहायबो रिकमेन्ड खालामो तो बे टेब्लेटखौ बाहायनायनि लानायनि उनावहाय प्राय 30 मिनिट्स माने आफ्टर 30 मिनिट्स आधा घंटा थेके 4 घंटानि गेजेरावहायनो ब्लिडिंग स्टार्ट जायो आरो बे ब्लिडिंगा किन्तु हेवी जायो आरोना बे ब्लिडिंगा बिरादनो हेवी जायो बिनि जुनैनो आं सब समय आं नोंथांमोनखौ साफ्रोमबो आबौमोन आगैमोन नोंथांमोनखौ आङो बेनो बुंनो सानो जे जुदि बे MTP किटखौ जुदि बाहायोब्ला माब्लाबाबोनो बेखौहाय हारसिङैनो रिस्क लानानैहाय न'आवहाय बेखौहाय बाहायनो नाङा मानो होननानै बुङोब्ला हेवी ब्लिडिंग जानाय समावहाय नोंनि देहायावहाय जुदि हिमोग्ल'बिना जुदि खम दङब्ला नोंनि देहायावहाय किन्तु गोबांनो प्रब्लेम जायो समटाइम कन्भालसनबो जायो आरोना बिमाफ्रा माने जाय प्रेगनेन्ट लेडि बेफोरो कन्भालसनफोर बादि प्रब्लेम हेवी ब्लिडिं क्रेम्पिं पेन बेफोरबादि जायो तो बिनि जुनैनो सब समय चेष्टा खालाम खाथिनि हेल्थ फेसिलिटिफ्राव थांनानै डक्टरफोरजों कनसाल्ट खालामनानैहाय मोजाङैहाय बेखौहाय बाहायनो नाजा खायफाने बे टेब्लेटखौ जानानैनो ब्लिडिंआ खयदिनसिम थायो तो बेबो मोनसे बेपार बेवहाय बे टेब्लेटखौ लानायनि 24 घन्टानि गेजेरावहाय हेवी ब्लिडिं जायो ओमफ्रायहाय आस्ते आस्ते बे ब्लिडिंआ खमायनो शुरु हमलाङो 12 दिनसिमावहाय खायफाने बियो जोबहैयो आरो किन्तु खायफाने 12 दिननि उनावहायबो हल्का हल्का ब्लिडिं जाबाय थायो खायफाने एक्सेसिभ ब्लिडिं जायो बे जुदि ब्लिडिंआ खमाया बेफोरबायदि खायफाया ओरैबायदि माने जिद्दि आरोना जिद्दि टाइपनि मानसिफोरबो थायो खायफाया जे न'आवहायनो थादाब्लेबाय थायो जेसेबोनो जा आंनि देहायावहाय मा जा आं थानाय आं हमथाखथाबनानै थानाय बेफोरबायदि खालामनो नाङा खायफाया मास मोनसे मास मोननै ओरैबायदि ब्लिडिं जानानैहाय मानसिया पुरा पेलर जाजोबनानैहाय हिमोग्ल'बिनआ डिक्रिज जाजोबनानैहाय मानसिया थैनायनि सिचुएशनाव थांलायब्लासो हस्पिटालाव लाबोयो तो बेबायदि सिचुएशनाव थांनायनि सिगांनो गावखौहाय एसे प्रिकसन लानाया मोजां आरो आगैमोन सेंग्राफोर नोंसोरबो जानला मोनला गार्लफ्रेन्डफोरखौ जाहोलाबायनाङा दै खायफाया सोंहरनो नालाय बेखायनो आङो एसे खायदावनाय टाइपैहाय आङो आगैमोनखौहाय बुंहरबाय आरो तो खायफाया बेवहायनो आरोबावनो आंखौहाय गोबां बाथ्रा बुंहरबावनो हागौ नेगेटिभ कमेन्ट्स होग्राफ्रालाय थाखायो आरोना लेथ्रा बाथ्रा बुङो आरो लेथ्रा बाथ्रा बुङोब्ला नोंथांमोना हस्पिटालाव डक्टर नार्सफोरनि खाथियाव फैनोनो नाङा दिनैनि आंनि बे भिडिअआवहाय आं एसेयावनो दोनथ'नायसै मानो होनोब्ला भिडिअ बांद्राय गोलावद्राय जायो नेक्स्ट खायफा कमेन्ट्सनि रिप्लाइखौ आं नेक्स्ट भिडिअ होनो नाजागोनसै तो जायफ्रा आंनि बे चेनेलखौ दाबोनो साबस्क्राइब खालामनानै लायाखै नोंथांमोना बेफोरबायदिनो आंनि मेडिकेल हेल्थ टिप्सनि गोबां इनफर्मेटिभ भिडिअफोरखौहाय मोननायनि गुरै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लानो हानाय आरो जाहाथे नोंथांमोना नटिफिकेशनखौ मोनगासिनो थायो बेनि उनावहाय जे बेल आइकन दङ बे बेल आइकनावहाय प्रेस खालामनानै लानो हानाय तो बयनिबोसिम गोजोन्थों